खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव गोलाव समनिफ्रायनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजआव गोबां नंखाय फोसावनायखौ लानानै दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दंखायो आरो फिन आरोबाव बे समाव गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा थांनाय साननैसो सिगां मोनसे दालांखौ लानानै गसाइगाव ओनसोल थामहिनबा दुमबाजार ओनसोलनि जा दालांखौ लानानै गोलाव बोसोर मावफुंजायैखौ लानानै गोबां माननि बाथ्रा बुंनायखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे गोलाव समनिफ्रायनो बे BPF दोलोनि मोनसे जा फेसबुक पेज जेराव BPF होननाय लिरनाय दङ BPF दोलोनि मोनसे फेसबुक पेज बेखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो गोबां दान्थे बिदान्थे दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो खौरां मेल एबा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां मानि सोंखारिनाय बाथ्राफोरखौ एबा सोंखारिनाय खौरांफोरखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं बेखौ लानानै फिन आरोबाव गोख्रों फिन जाथाय होदों दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो बे गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजखौ लानानै गोख्रों सोंखारिदों ओनसोलनि सुबुंफोरा आरो बे गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजआव मोनसे दालांखौ लानानै नंखाय बाथ्रा बुंदों होननानै गोख्रों सोंखारिदों दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानो होनना बुङोब्ला बे जाबायदि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजआव मोनसे दालांखौ लानानै बाथ्रा बुंदों बे दालाङा गोलाव बोसोरनिफ्राय थांनाय 17 बोसोरनिबो सिगांनिफ्रायनो बेबायदि दालाङा बायफ्लेनाय एबा बेबायदि गाज्रि थासारियाव दंखायोमोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा बे समाव फिन फोरमायबावदि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजखौ एबा पेजआ गोलाव समनिफ्रायनो बेफोरबायदि दान्थे बिदान्थे लाबोगासिनो दं आरो बे दान्थे बिदान्थेखौ लानानै फिन आरोबाव गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेजखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा दानिया फैदो दुमबाजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेबायदि BPF दोलोनि जा फेसबुक पेज गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेसबुक पेज मुंनि मोनसे बे पेजनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि गावबागाव पेजनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनाया मोजाङै मावथों आरो मालायनि गामिफ्राव हाबसननानै माखासे गुबुंले थासारिखौ लाबाजासे जेन पेजखौ सालायो बिथांमोना जेन बे बारनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ मावा बिनि थाखायनो जोङो बुंनो सानदों बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाथि माहारिफोरखौ बे बड'लेण्ड बुब्लि मिडियानि थ्रुयै जोङो जोंनि दुमबाजार गामिनिफ्राय जोङो गाहाम हामलायनाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय बेजों लोगोसे जोंहा माखासे दुमबाजार गामियाव मोनसे घटना जानानै थांबाय 16-17 थारिख मोननै फेज जाय फेजखौ प्रेमान्त नार्जारि फेज होननानै जों मिथियो आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF फेज होननानै जों मिथियो बिथांमोननि फेजआव जोंनि दुमबाजारनि फिंखुवा दैलामनि दालां बे दालांखौ लानानै बिथांमोना मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामदों बिथांमोना जोंनि गामिजों जेबो सोमोन्दो गैयालाजासे जेबो गामिनि इन्टेलेक्सुयेलफोरजों सावरायाजासे बिथांमोना खेरखोमाना लांनानै माखासे पेजनि गेजेरजों जोंनि दुमबाजार गामिखौ बदनाम खालामनो सानदों बिथांमोनखौ जों बेजोंनो जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायहरनो सानदों बिथांमोना बे पेजफोरखौ सालायोबा मोजाङै सालाय मानो होनोब्ला बिथांमोना जेबो मिथिया बे दुमबाजारनि हालसाल मानो जोंनि बे दालाङा 15 बोसोर BPFआ सरकार सालायसेयावबो खुंथाय थासेयावबो बिथांमोना जोंनि बे दालांखौ नायसनाखै 15 बोसोरनि गेजेराव जाय बिथांमोना बै समाव आर्मि जोंनि बे ओनसोला बिराद दुखुथिया ओनसोलमोन बै समाव आर्मिफ्रा बे दालांखौ दंफांनि दालांजों बानायना होजेनदों आरो बिनि गेजेराव 15 बोसोराव जेबो नायसनाला जासे बियो जोङो थांलाय फैलाय हान्था मेलाया बे आर्मि बानायना होलांनाय माखासे आर्मि कम्पानिफ्रा बानायना होलांनायजों जोंनि बे ओनसोला सोलिदोंमोन आरो बिनि गेजेराव नैबे 3 बोसोर खावसे बोसोरनि गेजेराव जाय बिटिआर सरकारखौ सालायदों UPPL सरकार बिथांमोना 3 बोसोरनि गेजेराव जाय दालाङा बायदोंमोन बे दालांखौ अनसुंथाइनि गेजेरजों रिपेयारिं खालामना होदों आरो बिनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनबावदों वर्ल्ड बेंकनि गेजेरजों बे दालांखौ मावफुंनाय जासिगोन आरो 2022आव बिनिफ्राय अलरेडि सयल टेस्टनि थाखाय लांनाय जाबाय आरो जोङो खोनानो मोनदों बे दालाङा नैबे बोसोरनि गेजेरावनो फाउन्डेसन
मोनजागोन जोङो बिनि थाखाय जों दानि सरकाराव थानाय प्रमद बर' सारखौ जोङो हामबाय होनो आरो बे मावफुंजागोन बिथांमोना जाय पेजआव नंखाय बाथ्रा बुंनानै पेज गावनि पेज मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंदों बिथांमोनखौ जों हुसियार होयो मानो होनोब्ला बिथांमोना गाव इन्डिभिजुवेल पेजखौ मोजां हाबाफारियाव जेन बाहायो आरो जाय प्रेमान्त नार्जारि पेज सालायो आरो BPF गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF पेज सालायो बिथांमोनखौ जों सेकेन्ड टाइम बेबायदि भुल मोनोबा जों माखासे एडमिनिस्ट्रेसननि राहा लानाय जागोन आयेननि लामाखौ लानाय जागोन जेन मालायफोरनि गामियाव गुबुनफोरनि गामियाव मिथिया हसे गावनि मुलाम्फानि थाखाय मोजां हाबाफारिखौ लानानै जेन पेजखौ सालायो आंनि दिनैनि बे फुंबिलिनि समाव जोंनि BTR ओनसोलनि थागिबि बिथांमोनखौ जोंनि अननाय आरो सिबिनायखौ गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोननाय जाबाय।